guys, good morning to everyone. Welcome back to channel. Assalamualaikum warahmatullahi आंबो मोजाङैनो दङ so दिनै आङो स्कुलाव थांगोन आरोना बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय दायो आङो दोहैनो उथिबाय खाम संबाय बेनिफ्राय खामानिफोरखौ मावजोबबाय आरोना मैगंल' सङासै दायो आलु फ्राय खालामगासिनो दङ आङो खाम फ्राय जालांगोन आरोना बेनिफ्राय दायो 7टा 7:30 जासिगोन ओंखारनोबो टाइम जाबाय जि आट्रानि खालामदों आरोना आङो दायो ओंखारनांसिगोन ओंखाम जानोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि दिनै स्कुल ड्रेसखौबो नुगोन ओमफ्राय माबायसा स्कुल ड्रेसा बेफोरखौ नोंथांमोना नुजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिजोबगोन आरोना ओमफ्राय दायो आङो आलु भाजाखौ माने नायनोसै खाम फ्राय खालामगोन आरोना बेनिफ्राय राइस फ्राय दायो स्कुल थांनो रेडि जासिगोन आं नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनाब्लाबो नायलांबाय थादो आंनि भिडिअआ एसां इन्टारेस्टेडबो जाया आरोना ओमफ्राय आं ट्राइ खालामबाय थागोन मोजां भिडिअ बानायनो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो खेनायखौबो हना लायाखै जाहा थाखाना लादो फुङाव हखायाखैनाय स्कुल थांनो टाइमाव हनसै थांसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो दे guys आं आलु भाजा सेरगासिनो दं ओमफ्राय हालियानो एसे बारा जाबाय आरोना ओमफ्राय खाम होबाला ग्रोब जाहैसिगोन दायो खाम होनोसै बिथिं नै ओंखामा सिटि होथ'वाखै ओमफ्राय नै साहाबो दङ साहाखौ रावबो लोङाखै आंबो लोङाखै ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै जि आट्रानि जादों दायो जुलि ओंखारना दङ आयौ नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय दायो आङो खामखौ होनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस दायो आङो खामखौ होबाय ओमफ्राय सोर बिदि खाम फ्राय जालाङो स्कुलाव ओमफ्राय दाउदै आलु फ्राय नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आं बिदि जालाङो आरोना स्कुलाव थाङोब्ला दाउदै आरो खाम गुदुं दिनैसो खाम गुदुं जायाखै न' हरदै खाम गुदुं जायो दिनै आं खाम फ्राय जानो लुगैबाय आरोना बहुत दिन जाबायबो नालाय जायाखै ओमफ्राय दिनै जानो लुगैबाय सामब्रामबो होआसै आरोना इयाव जास्ट सिम्पोलसो बानायखादों आङो दायो जाबाय ओमफ्राय ओंखामखौ जाना लानोसै नायलांबाय थादो आट्रानि जाखादों आंहा अब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना दिनै स्कुल थांगोन बा माबायदि जायो आट्रानि थाखायो अके नायलांबाय थादो गाइस दायो आङो रेडि जाबाय फुल रेडि लंपेन्ट गस्ला जुथा मुजा मोनाखै आरो टाइ बेल्ट मोनथ'वाखै आरोना बेनिफ्राय मुजाया आंनियाव दंखायोमोन नालाय सिगांनि स्कुलनि दायो आङो स्कुलानो रेडि जासिगोन रेडि जाबाय माने रेडियानो जाखाबाय दा स्कुल थांसै बोरै नुदों गाइस आंनि ड्रेसखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव टेक खालामना खोन्थाहरदो दायो ओमफ्राय दायो स्कुल थांसै 8:10 जासिगोन ओमफ्राय आंनि ड्रेस ओमफ्राय नायनो हागोन आंनि स्कुलनि नाम अके दायो नोंथांमोना नायलायसै दायो आं स्कुल थांसै फुल रेडि ओमफ्राय बेगाबो ना आमाइनिसोलै आंहा बेगानो गैया आमाया मोनसे आंखौ गिफ्ट होदोंमोन बार्थडेनि बे लेथ्रा जाजोब्बाय आरोना माने बेखौ सुबासो लांनो मोनसिगोन बेया जाबाय आमाइनि ओमफ्राय आमाया आंखौ गालांबाय देना लांगोनदां आङो स्कुलाव बेखौनो लांबाय थायो बे साननैसो आमाइनिनो बेग दंजोबो आरोना आमायानो पुरा मान बेग बायखायोना बेनो आंनि बेयाव आं बेखौनो स्कुलाव लांबाय थायो ओमफ्राय दायो स्कुल थांसै दायो जाबाय 8:25 थांगोन ना दानो थांसै जादों ओमफ्राय थबनो मोनहैखायो नालाय ओमफ्राय दायो थांसै ओमफ्राय नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थादो बेनिफ्राय मा बुंबावनो जेबो गैला ओमफ्राय दायो स्कुलनिफ्राय मोनफैब्ला ब्लग बानायनोसै अके नोंथांमोना नेबाय थादो स्कुलनिफ्राय मोनफैनायहालागि मा खालामो मा थायो देलाय बोरमाफोराबो उथिजानो लुगैसोयोदां ओमफ्राय दायो थांसै आं स्कुलाव सब फानि जाखाबाय आरोना दायो स्कुल थांसै मानसै अके जास्ट वेट 11:12 मोनफैगोनदां आङो हाफ क्लास जायोबा 11:30 ओमफ्राय फुल क्लास जायोबा 8:15 मोनफैनो हागौ सुटि जागोन आरोना ओमफ्राय अके बाय बाय गाइस नोंथांमोनखौबो मिस खालामगोन ओमफ्राय बाबुखौ मिस खालामगोन अके बाय बाय गाइस ओमफ्राय आङो फाइनेलि न'आव मोनफैबाय दोहैनो मोनफैदो हाफ क्लाससो जाबाय आरोना मोननैल' क्लास लादो दिनै इंलिश ओमफ्राय ससियेल मोनदां बे मोननैखौल' लादो बेनिफ्राय दसे थाबाय फैनानै ओंखाम जाबाय जानानै खानसि खुरैफोरखौ सुस्रांजोबनानै ओमफ्राय बिदिनो दसे उन्दुनानै थाबाय मबाइल नायबाय ओमफ्राय दायो माने पुरि बानायखांबाय आरोना आइजों जागोन बुंदोंमोन आइजों बाबुदों गामियाव थांदों आरोना दायो पुरिखौ बानायखांबाय दायो जानोसो नांगौ दै बोथोरा माबायदि जादों दै अखासो हादोंमोन बाहाय दायो आरो ओरैबायदि थिंथि सान्दुं दुंदों ओमफ्रायलाय आरो मा बुंनो जेबो गैखाया दायो पुरि जाना लानोसै जानायानो खामानिखा माला फुल क्लास जागोन मिथिला
दाउआ ओमफ्राय नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो पुरि बानायनायखौ देखायासै आरोना ओमफ्राय जाया एसे जानो हायसै पुरि बायगेराखौ पुरिखौ दिनैसो जागोनदां एसेबां थावबो जाया बेनिफ्राय बइलनो जायो मैगंफोरखौ आरो जेबो बुंनो गैला मान गरम नांजोबदों ओमफ्राय नायलांबाय थादो दायो मा खालामगोन आङो दायो पुरि जानोसै ओमफ्राय नै गाम्बारिखौबो जा साइज होदो गासैबो साइज होनो थाखाय ओमफ्राय गैला बुंनो नायलांबाय थादो सान्दुं गोसा आं ब्लगखौ बानायदों सान्दुं गोसायाव नायलांदो दे Hey guys, आंनि पुरिया रेडि दायो जानोल'सो बाकिखा दायोथ' जानायाव डेन्जार जानो हाखायो होनांगोन जानायाव पुरा बेस्ट जाखायो जानाय संनाय जिखुनु जाया फिथा माखौबा बनायनो आं बहुत मोजां मोनो संनानै जानायखौ बहुत मोजां मोनो आंनि लाभार होनांसिगोन बेखौ ओमफ्राय जिखुनु जाया फिथा बनायनो होनब्लानो आं गोसोआ जि स्रां नांखायो आरोना जानो मोनगोन बनायनो मोनगोन होननानैथ' मोजां नाङो आं इदिनो फ्रि थानायसै मानो फिथा बानायो मा बानायो बिदिनो थायो आङो न'आवहाय नोंथांमोना मा खालामो फ्रि टाइमावहाय मा खालामना मोजां मोनो एसे खोन्थाहरलाय आं फिथा बानायना आरो जानानै मोजां मोनो आरो लोगोसे टिभि नायना इन्जय खालामनो मोजां मोनो फिथाजों ओमफ्राय